थारैनो नंगौ मोजां मोनलायनाया हारि राव रावखौबो बासिया जायजों नोजोर नांलायो बेजोंनो मोजां मोनलायो नाथाय बिदि होननानै जायखौनो मोनो बेखौनो मोजां मोननाय गोसो थोनायाबो गाव गावनि थाखाय साननो गोनां आरो माब्लाबा गावनि थाखाय खैफोद गोनांबो जानो हागौ बेबायदिनो मोनसे जाथायनि मैहुर जानांदों सासे बर' आइजोआ गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गावखौनो फोजोबना लानांदों सासे बर' सिख्लाया गोबाव सम देहायारि सोमोन्दो दंमोनब्लाबो थगायजाना जिउ फोजोबनांदों सासे बर' सिख्लाया बेंगालुरुनि गंसे बिउटि पार्लाराव खामानि मावबाय थानाय अदालगुरि 2 नं आमजुलि गामिनि आलबिना बसुमतारिया गकुल राभा मुंनि सासे सेंग्राजों गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायदोंमोन गोबाव सम मोजां मोनलायनानै देहायारि सोमोन्दो लाखिना आलबिना बसुमतारिनि गोरबोआव 3 दाननि गथ'आबो जायगा लादोंमोन नाथाय थांनाय शुक्रबार खालि बेलासिनि 2 रिंगासोआव आलबिना बसुमतारिआ हरखाब गावखौनो फोजोबना लानायखौ खौरां मोननाय जायो मिथिनाय बादिब्ला गकुल राभाया हाबानि थाखाय राजि जायैयाव आलबिना बसुमतारिया बे जोबथा थांखिखौ लादों सुलुंनि बादिब्ला जाथायजों सोमोन्दो थानाय गकुल राभाखौ बे समाव बेंगालुरु पुलिसआ खाबाय थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन